जों दिनै भैरबकुन्द सपनगाव भिजिडिसिनिफ्राय बेखौनो फोरमायनो सानदों जोङो जेनेबा दिनै 100आव 100% थांनाय बारावबो जोङो देरहानो हाबाय सरकार दानो हाबाय मोजाङै मोजां बिटिसि सरकारखौ डाइरेक्ट जोंनि दादों जों जेसांखिनि मोननांगौ बिनिफ्राय जों डाबल मोनदों आरो लोगोसेनो नैबे बारावबो जेरै जोंनि गेजेराव जोंहा रिवन सार डिपुटि चिफ बिथाङा मोनफिनबाय टिकेटखौ बिथाङा जितु एक्स मिनिस्टार खामोन सिगाङावनो आगोलाव खामोन आरो बिथाङा बहुत अबदान दङ बिथाङा 100% सिउरलि देरहानो हागोन आरो बयनिबो गोसोआव दिनै बेखौनो बुंदों जे बयबो जेरावखि थाङा मानो रिवन सारनि अबदाना दङ बयनिबो जेरै बायदि बायदि समस्यायाव जा जेंनायाव जा बिथाङा जोबोद बयखौबो सहाय खालामबोदों बिनिखाय बिथांनि हेंथा एगेन्सै अनेक बुंनो हागौ मानसिफ्रा बायदि बायदि बुंनो हागौ नाथाय बिथाङा सिउरलि देरहानाया 100% खा आरो नोंथांमोननि जिखिनि कर्मचारिफ्रानो गोबां दुखु मोनदों होननानै मोनसे भाइरेल खोथा फैदों बे बेसेबां सिउरिटि माने नोंथांमोननि आरो मोनसे सम फैलायबाय माने मा फोरमायथारदों नोंथांमोना बिपि पार्टी जानानै दिनै जायफ्रा खुद्रिदों एबा दुखु मोनदों बिथांमोना जेनेबा नै जास्ट जोंनि सरकार दानाया माने मास मोनब्रै बा मोनबाल'सो जादों जितु जेबो फानानो फैयाखै बेयाव खुद्रिनानै जेबो लाब गैया मुलाम्फा गैया कारन मानोथो होनोब्ला दिनै जों मोनसे एग्जाम्पल लाना बुंसै जेनेबा सासे बिमाया जोनोमगिरि बिमाया जेरै गथ'खौ जोनोम होयोबा 4 माह 5 माहायाव बे गथ'आ मानबायनोबो रोङा बे रावबो बुंनो हाया नैबेबायदि जोंनि अबस्थाया सरकारा दायो जुदिव पावाराव दङब्लाबो जोंहा जेबो फानफैयाखै मोनफैयाखै बे बाथ्राखौ जोंनि हाग्रामा महिलारि सार चिफ बिथाङा बुंगासिनो दङ बेयो जुन जुलाइनि गेजेराव फैगोन बयबो सुबिदाखौ मोनगोन जेसांखिनि वार्कार दङ बयबो सुबिदा मोनगोन पार्टिनि जाना जायफ्रा दुखु खालामदों खस्थ' खालामदों सेक्रिफाइस खालायदों जायफ्रा बिथांमोना बयबो सुबिदाखौ मोनगोन वार्कार जा ग्रासरुट लेभेलनि जा बयबो सुबिदाखौ होनाय जागोन होननानै सारा फोरमायदों आरो बेयाव दुखु मोननांगौ जेबो बाथ्रा गैया बयबो नांनांगौ लोगोसे बे बिपि पार्टिखौ देरहासार होनानै जों सरकारखौ बे एसेम्ब्लियाव जों देरहाहोनांगौ आरो नाथाय दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे गोसारबाय थादों जे उदालगुरि बिधान सभायाव रबिनसन मुसाहारि फैयोब्ला देरहानाया रोखा होनना बुंदों दिनै रिहन दैमारि फैनाय लोगो लोगो गोबां दिनै गिनो गोनां होनना बुंदों मानो होनबा बर' फरायसा आफादनिफ्राय दिपेन बर'आ दिनै गोबां गोरा कन्टेस्ट जाना दं होनना बुंदों मा बुंदों बेखौनो आं बुंनो सानो जितु रबिनसन मुसाहारि साराबो नंखाय नङा मोजांमोन बिथाङा जुदि टिकेट मोनाखै पार्टिनिफ्राय बिथाङा जेनेबा मोनासै दिनै रिहन सारा मोनदों बेखौ जों बयबो मोजां मोनदों बिथाङाबो देरहागोन 100% सिउर जुदिव दिपेन बर'आव फैदों दिपेन बर'आव फैनायाव रिहन सारा जे देरहानो हाया बे नंखाय बाथ्रा बे मालाबाबो जानो हाया मानो होनोब्ला दिपेन बर'आ नै मैया दाखालिसो आबसुनि लिडारमोन बिथाङा दा बावैसो मोनसे सार्थ गादि माखौ होनो मासिखौ लुबैनानै बिथाङा थाबैनो जइन जादों गाबथिलायदों गाबनानै बिथाङा बर' हारिनि थाखाय दिनै बिथाङा जुदिव आबसुनि लिडारमोनब्लाबो बिथाङा बर' हारिनि थाखाय दिनै मा मावबोखो दिनैसिम जों मोननो हायाखै जों बिथांखौ जों गामि गेजेरावफ्राव जोंनि बर' गामि गेजेराव जों बिथांखौ मोननो हायाखै दिनै जास्ट इलेक्सन खाथियाव बिथांखौ नुनो मोन्दों जोङो गामि दरखंफ्राव खुलुमलाबायनाय जानला मानला गामिफ्राव बेरायनानै न'खर न'खर हाबलाबायनाय खुलुमलाबायनाय बेफोरखौ नुनो मोन्दों नाथाय रिहन सारा हले बै समनिफ्रायनो बिथाङा अननाय सिबिनाय बयखौबो रायजो राजानो मदद होबोनायफोरखौ जों नुनो मोन्दों बयबो बुङो जेरावखि नोंथांमोना सोंनो हागोन पाब्लिकफोरनियाव बिथांमोना बयबो फोरमान होगोन जे रिहन सारनि अननाय सिबिनायखौ मोननो हादों नाथाय दिपेन बर'नि दिनैसिम बेयाव जेबो सिन साब गैया बिथाङा एकदम 100% जेननायाव सिउर जाना दं आरो बेजों लोगोसे दा नुनो मोनदों जे रायजोफोरनि मोनसे खावलायनाय जे गोदान जेनेरेसननि गोदान मोनसे केन्डिडेट नांगौ होनना बुंदों मानो होनोब्ला गबिन्दनि समावबो सैमा मासे सोंनो हाया होनना बुंदोंमोन थिग बै समनि बिपिएफ सरकार थानाय समाव रिहन दैमारि बिथांनियाव रावबो थांनो हाया होनना बुंदोंमोन बिथांखौ मोसा होनना बुङो गिनाय फैयो होनना बुङो दिनै नोंथाङा मा बुंदों गबिन्दबो बेनो रिहना बेनो दा दिपेनखौ नागिरदों रायजोफ्रा माखासे रायजोफ्रा दिपेन बायदिखौ जों नागिरनोसै होनना बुंदों मा बुंदों बेखौनो बुंनो सानो आं जेनेबा रिहन सारखौ जोंनि सारखौ जोंनि मुसा बायदि बुंदोंब्लाबो दिनै दिपेन बर'खौ गोदान हिसाबाव नागिरदोंब्लाबो दिनै बिथाङा गोदान हिसाबाव जेनेबा दिनै सानना नायदो जेब्लानोसि गोदानमोन इउपिपिएल सरकारा जाय जना एक्सपिरियेन्स गैया जायहा पलिटिकेल एक्सपिरियेन्स गैयि मानसिफ्रा जुदि फैयोब्ला दिनै फोथाराव हालेवनो रोंफेरि मानसिया हालेवबा बिनि आन्थोरा गोमालाङो बे रोङा हालेवनो मोजाङै थिग बिदिनो दिपेन बर'आबो जुदि बोरैबा एमएलए जानांगौबा बिथाङा प्रसेसखौनो रोंनाय नङा सम नांगोन बायदि बायदि नांगोन दिनै जोंहा एक्सपिरियेन्स गोनां मन्त्रि जाखानाय बिथां रिहन दैमारि सारा बे 100% देरहानाया सिउर आरो बयबो बिथांखौ नागिरदों आरो मालाबाबो फेजेननो हाया बे खोथाया एक्सपिरियेन्स गोनांब्लाबो थांनाय जिखिनि 17 बोसोर बे समावहायो दिनै
बिथाङा दिनै MLA जानाया दिनै 4 टार्म्स मोनदों केबिनेट मन्थ्रि हिसाबै बिथाङा टार्म्स मोननै आरो MLA हिसाबै टार्म्स मोनब्रै मोनदों नाथाय बिथाङा गावनि समस्थिखौनो आवगायनो हायाखै होनना बुंदों बाट गबिन्दआ बेराफारसे बियो गोबां उन्नति मावनो हादों होनना बुंदों दा कम्पिटिसननि जुगा गबिन्दआसो लामा दिन्थिदों होनना बुंदों दिनै बेखौ आं बुंनो सानदों जेबायदि दहाय थालांबाय एसे बुंनो दिनै गबिन्द सारा दिनै मोननै पद लानानै बेयाव जेबो मावनो हायाखैमोन होननानै बुंदों जिहेतु दिनै जोंनि रिहन साराबो मोननै जागोन जिहेतु नंगौ नाङा बिथाङा मिनिस्टार मोनब्लानो मोनसे पदखौ बिथाङा एगारखागोन अलरेडि दिनै मन्त्रि जागोन बिथाङा डाइरेक्ट मन्त्रि मोनगोन बेखौ जों फोथायनाय दङ सियर बिथाङा मन्त्रि मोनथारगोन जोंहा आसा दङ बयबो नागिरदों रिहन सारा देरहानाय मन्त्रि जानायखौ नागिरदों बयबो आरो लोगोसे रिहन सार थानाय मिनिस्टार थानाय समाव मानो उन्नति जायाखै बिथाङा दै साप्लाय होदों बयखौबो सुफुंनो हायाखै अल आसामनि पाब्लिक हेल्थ मिनिस्टारमोन बिथाङा थेवबो बिथाङा जागा जानला जिसिंखें लामा PWD जा बायदि रोखोमाव बहुद समावनो बिथाङा हेफाजाब होबोदों जेरावखि जाया मानो बहुद जायगायावनो खामानि मावबोदों बिथाङा जों बुंनानै फोजोबनो हाया दिनै पाब्लिक हेल्थ मिनिस्टारमोन बिथाङा जागा दै होदों जि जायगायाव ओनसोलाव दै गैया खायफायाव जुदि होजोबनो सुफुंजोबनो हायाखैमोनब्ला बिथाङा जेसांखिनि होनांगौ बिथाङा होबोदों बे बिरोधि पार्टिफ्राथ' अनेक बुंखागोन साफा सानै माने नंखाय बाथ्राखौ बुंखागोन नाथाय बिथाङा जेसांखिनि हानांगौ जेसांखिनि मावनांगौ मावबोदों आरो बिथाङा नायगोन इयुन फिउचारसिम बिथाङा नायलांगोन होननानै बिथाङा खोथा होदों आरो उदालगुरि बिधानसभायाव दिनै मोनथाम समस्या दङ जेरै हरसिंगा आरो जेरै थाबाय जेरै भैरबकुन्द आरो बिथिं धोनस्रियाबो माखासे हाबो धोनस्रिया दिनै मिथिनाय बायदिब्ला 55%आनो हाबना दङ धोनस्रिया दा नोंथांमोननि भैरबकुन्द समस्याल' थिग जानानै बाखि समस्याखौ मा खावलायहरदों जुदि थारैनो बे बिधानसभानि MLA देरहानो थाखाय खौसेथि माबायदि जानांगौ फोरमायनो सानदों आं बयखौबो रायजो राजाखौ बेखौनो खावलायनो सानदों जोंनि BPF वार्कारफोरखौ बयखौबो BPF वार्कार हक बायदि जेनेबा जोंनि सुबुंफोरखौ बयखौबो आं बेखौनो अनुरद खालामदों बा खावलायहरदों बयबो अननानै जोंहा नैबे भटआव जेनेबा रिहन सार दैमारिनो भट होनानै देरहासार खालामनांगौ बयखौबो आं खुलुमहरदों जोंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोन बयखौबो रायजो राजाखौ खुलुमहरदों दिनै बिथाङा देरहानायनि उनाव गाज्रि मोननो हागौ नाथाय बिथाङा जेसांखिनि मावनांगौ मावगासिनो दङ आरो मावलांगोन जिहेतु थांनाय बाराव बहुद बयबो सुबिदा मोन्दोंमोन दिनै धनस्रि जा हरिसिंगा समस्ति जा बयखौबो आं बेखौनो खावलायहरदों जे बिथांमोनाबो बयबो अननानै रिहन सार दैमारिखौ देरहासार होनांगौ भट होनानै फैगौ 9 तारिखआव जितु एप्रिलाव इलेक्सन दङ भटिं दङ बेयाव बयबो गाजा गोमजा फैनानै बिथांखौ देरहासार खालामनो थाखाय जों भट होनांगौ नांगोलनि सावगारियाव बेखौनो आं खावलायहरदों दिनै बेबायदिथ' थानाङा एक्सुवेलि लिडार हिसाबाव बुजिया थानांगोन जायफ्रा खुद्रिना दङ लिडार जानानै जायफ्रा दुखु मोनना दङ लिङाखै होननानै इलेक्सन समाव बयबो फैनांगौ ओंखारनांगौ सुबिदा मोननाय मोनिया बे उननि बाथ्रा बेखौथ' जों बयबो सुबिदा होनो हाखागोन गावसो सुबिदाखौ लानांगौ बेयाव जेनेबा रावबो जासिना होआ जेनेबा ओंखाम उखैनाय समाव रावबो लांनानै जाहोआ बेनो गावसो नागिरना फैनांगौ बिनिखाय जायफ्रा खुद्रिना दङ लिडारफोर बिसोरखौ आं खावलायदों बयबो फैनांगौ दाबो सम दङ फैनानै जेसेबांखिनि खामानि फिल्डआव मावाखै बिथांमोना बयबो मावनांगौ लोगोसेनो देरहासार खालामनानै बयबो मिलायलायनानै खौसे जानानै जौगालांनायखौसो जों लुबैयो आरो जे बिथाङा थाङोब्ला खुनु रेसपन्स गैया होनना बुंदों बेनि बेलायाव ससियेल मिडियानि गेजेरजों मा फोरमायहरनो सानदों जे बिथाङा आरो फिन मोनसे स्टेप गाखोनो हायोब्ला गावनि मेम्बर गावनि मोनसे न'खरखौ माबायदि अनसायलांनांगौ मा फोरमायहरनो सानदों पाब्लिक अपिनियन दाथ' बे खोथायाथ' जेनेबा खायसेया माने दुखु मोननाय थायो बयहाबो माबा मोनसे लुबैनाय थायो नाथाय बे खेथ्रआव बेबायदि नङा बाथ्राया जेनेबा लुबैनानै बिथांमोना मोनाखै नङा मोनगोन जायफ्रा मोनाखै मोनिनि थाखाय बिथांमोना खुद्रिदों जानो हागौ नाथाय जोंहा जिहेतु सरकार दंखायो BTC-आव जोंनिनो पावार दंखायो दिनै बिनिखाय जिहेतु जेबो फान फैखायाखैनो आं दहायनो खोन्थाखाबाय दहायनो बुंखाबाय जि बाथ्राखौ बुंनांगौ दिनै फैब्लानो बयबो मोनगोन सिरिबां डिसिप्लिन मेनटेन खालायनानै जेनेबा सारमोना बेखौ बाथ्रा होदों जोंनो खोथा होदों बयबो खुद्रिलायनाङा बयबो मावलांनांगौ ज'है देरहासार जागोन आरो लोगोसेनो जेब्लानोखि पावाराव फैगोन जों एभेलेबेल खामानिफोरखौ मोनगोन बयबो खुद्रिलायनाङा ज' मावनांगौ आरो देरहासार होनानै दिनै 100% देरहानायाथ' सियर जाना दंखायो जेरावखि थाङा मानो रिहन सारनि मुंखौ बाख्नायो जेरावबो बिथाङाबो टिकेट मोनबाय मोजां जाबाय बिथाङा 100% देरहागोन होननानै बयबो बुंगासिनो दङ
नायबाय थादों मानो होनोब्ला एनडिए थाबाय नेशनेल डेम'क्रेटिक एलेक्शन थांनायजों लोगोसे बिथांमोना गिनाय फैदों जे दिनै बिजेपि आरो बिपिएफ मोनसे एलायन्सआव थाबाय जेथिया बिथांनो भट होनाय माने बिजेपिनि भट होनाय माबाफोर खहा जागोन नामा गिनाय फैदों थ' बेनि बेलायाव नों मा बुंनो सानो दिनै भैरब ब्लकनि जानाय मा बुंनो सानो एक्चुअलि बेखौथ' गिनो गोनां गैया ख्रिस्टिनिटिफोरा जितु बिजेपिजों एलायन्स एनडिएजों एलायन्स दङ होननानै जे माबा मोनसे खहा जागोन धोरोमनि बेथ' नङा बे नंखाय जेनेबा बै समाव इउपिपिएलआबोथ' बिपिएफ बिजेपिजों दङमोन एलायन्स दंमोन एनडिएजों एलायन्स दंमोन बे समावथ' बिथांमोनाबो जेबो खालामनो हायाखै आरो बिनिफ्राय बांसिनसो जेनेबा इउपिपिएलआ जेसेबांखिनि जोंनि बे एरियायाव खामानि मावनांगौमोन सुइजारलेण्ड बानायगोन होन्दोंमोन बेफोरखौबो हायाखै बिथांमोना सुइजारलेण्डखौथ' बाथो गैयि गरिब गुन्द्राफोरनो जेबो सहाय होनो हायाखै लोगोसे गाव गावनि प्रपार्टिखौसो बिथांमोना बानायना लादों गावबा गावनि जेसेबांखिनि जौगानांगौ बेखौसो बानायना लानो हादों बिथांमोना दिनै लोगोसेनो जेबायदि जानांगौ बेफोरखौ मावनो हायाखै दिनै गिनो गोनां गैया जोंनि जितु ख्रिस्टिनिटि धोरोम लानानै जितु एनडिएजों दंब्लाबो बेयाव जितु जोंनियावनो पावार दङ बयखौबो मिलायना लाखिग्रा बिपिएफआ जितु हान्थि उन्नति ऐक्य होनना बुंदों माने खौसे लाबोनाय जोंनि बे बिपिएफ पार्टिया जाबाय अननाय खौसे बयबो धोरोमारि बयबो सिबियारि बयखौबो खौसे जानानैसो जों पार्टि दादों बिपिएफआ हान्जाया बिनिखायनो बेयाव गिनो गोनां रावबो जाया हिन्दुआनो जा ख्रिस्टानानो जा मुस्लिमानो जा बायदि बायदि धोरोमारियानो जाया मानो बेयाव गिनो गोनां जेबो गैया सरकार थायोब्ला बयबो दिनै शान्ति उन्नति खालामगासिनो दङ जेरै बायदि बायदि जायगायाव इलेक्सन जादोंमोनब्लाबो जोंनि बिपिएफ हारिया बयखौबो बासायनानै सेफटि खालामना दोनदों बिनिखाय जेबो गिनांगौ गैया बेखौसो आं बुंनाय जादों आरो